खुलुमबाय आंनि गोदान चैनल MrDhanjib Vlogs YouTube चैनला 15 दिनबो जायाखै बेयावनो 900 निबो बांसिन सब्सक्राइबार जाबाय बेनिखायनो आं गासै सब्सक्राइबार बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासियो आरो खुलुमहरो बेबायदिनो आंखौ मदद होबाय था नोंथांमोना आंनि गोदान चैनल MrDhanjib Vlogs YouTube चैनलखौ थाब-थाबनो सब्सक्राइब खालामनानै 10,000 सब्सक्राइब खालामनानै हो आरो नोंथांमोननि सोरबा सासे लाकी सब्सक्राइबारा गंसे गोदान मबाइल मोनगोन 10,000 सब्सक्राइबर जाबानो नोंथांमोननि सोरबा सासे लाकी सब्सक्राइबारा गोदान मबाइल गंसे मोनगोन बेखायनो नोंथांमोना थाब सब्सक्राइबार खालाम आरो हाग्रामा सारखौबो आङो खावलायो आरो खुलुमहरो नोंथाङाबो आंनि गोदान चैनल MrDhanjib Vlogs YouTube चैनलखौ सब्सक्राइब खालामनानै आंखौ गोजौआव लांबाय था मा आसरित बाथ्रा जोंनि बर' रायजो राजाफोरा ओरैबायदि मोनसे एकता ओरैबायदि अनो आंखौ ओरैबायदि मोजां मोनो 15 दिनबो जायैयावनो 900 निबो बांसिन सब्सक्राइब बापरे बाप अब्ला साननानै नाय बेसेबां फलोवार्स दं आंहा बेसेबां अनो आंखौ आंनि पुराना चैनल बडलेण्ड टाइगारावथ 71,000 निबो बांसिन सब्सक्राइबार दं आरो गोदान चैनेलावबो 15 दिन जायैयावनो आं रायजोफोरखौ बुंनाया 15 दिनानो जायाखै जे नोंथांमोना आंनि गोदान चैनेलखौ थाब सब्सक्राइब खालाम खामसिं बापरे बाप 900 निबो बांसिन खालामनानै दं बेफोरबायदिसो मानसि नांगौ बिराद अनो आंखौ रायजो राजाफोरा बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौबो जेब्लाबो अनगोन नोंथांमोननि गेजेराव थाबाय थागोन नोंथांमोना आंखौ गारनो नाङा आंबो नोंथांमोनखौ गारा आंखौ गोजौ थाखोआव लां 10,000 सब्सक्राइबार जानाय लोगो लोगोनो आंनि गोदान चैनेल MrDhanjib Vlogs YouTube चैनेला नोंथांमोननि सोरबा सासे लाकी सब्सक्राइबारा मोनगोन गंसे गोदान फन लाकी सब्सक्राइबारा मोनगोन थाब 10,000 सब्सक्राइबार खालामनानै हो क्लिक क्लाक मारिना हो सब्सक्राइबाराव मोनगोन नोंथांमोना मोनगोन आवग्राय साहस सब्सक्राइब खालाम थाबनो 10,000 सब्सक्राइब खालामनानै सोरबा सासे लाकी सब्सक्राइबारा गोदान मबाइल गंसे लानानै थां खुलुमबाय हाग्रामा सार चन्दन सार सानसुमा सार प्रमिला रानी आब' दामफ्ला आंनि बिसालथे असे बिसालथे होनो आं बिथांखौ आंखौ फेजेननानै लिंखिनो आं बिसालथे लिङो आंनि बिसालथे असे दामफ्ला बिसालथे दामफ्ला सालथे सालथे दामफ्ला आंनि MrDhanjib Vlogs YouTube चैनलखौ थाबनो 10,000 सब्सक्राइब खालामना हो आरो मबाइल गंसे देरहानायनि चान्स थागोन नोङाबो दामफ्ला भाई सब्सक्राइब करो दामफ्ला भाई दे सालथे सालथे